खुलुमबाय। ख्रिस्टियान धोरोमावबो गोबां नंखाय पास्टर ओंखारनायखौ जोङो दा नुनो मोनगासिनो दङ। खायफा मानसिफ्रा जिसुनि मुं लाखिनानै मिरेकल खामानि मावना दिन्थिगासिनो दङ आरो गोबां मानसिफ्रा मिनिस्ट्रि सेन्टार खुलिनानै रां खामायगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेबायदि मावग्रा गोबाङानो एरेस्टबो खालामजानो गोनां जाबाय। जेरै पान्जाबनि मुंदांखा पास्टर बिजेन्दर सिंह बिथाङाबो पास्टर जानानैबो गुबुन आइजोफोरखौ जिनाहारि खालामोमोन आरो बिथांनि सायाव केस होनायनि उनाव दा पास्टर बिजेन्दर सिंह बिथाङा थैजासिम जियाल जानायनि साजा मोनबाय। बेबायदिनो गोबां नंखाय पास्टरफोरा बेराम फाहामनो हायो होनथिनानै रां लुथिनानै ख्रिस्टियान धोरोमखौ बदनाम खालामगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोन्दों। मिनिस्ट्रि सेन्टारफोराव लाइफ हिलिं जानायखौ जोङो नुनो मोन्दों। जेरै सोरबा मेगन नुयि मानसिखौ जुदि बेफोरबायदि मिनिस्ट्रि सेन्टाराव लाङोब्ला लोगो लोगोनो मेगनखौ मोजां जानायखौ नुनो मोनो जोङो। आरो लोगोसे जायफोरा थाबायनो हाया बिथांमोनखौबो लाइफ प्रे खालामनानै थाबायहोनायखौ जोङो नुनो मोनो। बेबायदि आसुरित खामानि मावनानै एबा मिरेकल मावनानै दिन्थिनायखौ जोङो दा भिडिअफोराव नुनो मोन्दों, ससियेल मिडियाफोराव नुनो मोन्दों। जायफोर सुबुंफोरा बेराम जादों, जायफोर सुबुंफोरा मेगन खाना एबा आथिं लेंग्रा जादों, बिथांमोना थारैनो गुबुन मानसि ना मिनिस्ट्रिनि मेम्बारफोर ना बिथांमोना एक्टिं खालामनानै गुबुन जायगानि मानसि जाथिनानै बिथांमोना बेयाव बेमार फाहामजानो फैयो नामा? जायफोर सुबुंफोरा मेगन नुवाखै बिथांमोना बेफोर हिलिं सेन्टाराव फैयो आरो बिथांमोननि मेगनफोरा लोगो लोगोनो मोजां जायो। बिथांमोना नुनो मोनो। आरो लोगोसे खायफा लेंग्रा जायफ्रा थाबायनो हाया बिथांमोनखौबो हिलिं सेन्टाराव लाबोनाय लोगो लोगोनो बिथांमोना थाबायनो हायो। थारैनो बिथांमोना बेराम जामारदों ना जामाराखै बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। ना बिथांमोना बे हिलिं सेन्टारनिनो मेम्बार नामा? ना बिथांमोना एक्टिं खालामफ्लानानै बेयाव मानसिफोरखौ दिन्थिनो थाखाय एबा गावसोरनि सेन्टारखौ पपुलार खालामनो थाखाय, हिलिं सेन्टारखौ मुंदांखा खालामनो थाखाय बिथांमोना गावसोरनि मानसिफोरानो बेराम जाफ्लानानै बेयाव फैयो नामा? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। आरो लोगोसे जोङो बेबायदिनो मोनसे सोमोनांथावना जोङो फेसबुकआव नुनो मोन्दों। बे जाथाया अदालगुरियाव जादों। अदालगुरिनि ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि। अदालगुरियाव मोनसे सेन्टार दङ, बे जाबाय ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टार। बे अदालगुरियाव दङ। बेयाव मिरेकल जादों होननानै जोङो मोनसे फेसबुक पस्टआव नुनो मोन्दों। बे पस्टखौ होदों दैमालु बि नार्जारी मुंनि मिनिस्ट्रि सेन्टारनि बिगोमा। बिथाङा मोननै पस्ट होदों। बिथाङा बे पस्टआव बेबायदि लिरदों दि आर'ज खालामनायाव जिसुआ गावनो थोंजोङै गावनि मोदोमखौ बे आइजोनो दौफैदों होननानै बेबायदि बिथाङा लिरदों बे पस्टआव। बे थार नंगौना नङा बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालाम। स्क्रिनाव नोंथांमोना सासे आइजो नुगासिनो दङ आरो आइजोनि जि खुगायाव एबा सालायाव जिसु ख्रिस्ट'आ गावनो गावनि मोदोमखौ आइजोनि खुगायाव दौफैदों होननानै ज्योति मिनिस्ट्रिया पस्ट होदों। इज दिस पसिबल? नोंथांमोना मा सानो? बेखौ बे खामानिया ब्लेक मेजिकनि खामानि ना वाइट मेजिकनि खामानि ना बे खामानिया जिसु ख्रिस्ट'नि खामानि नंगौ ना नङा? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव।